बेसेसो थांथावथाव मथा मथि बर'फोरबावसो बर'फोर बे फैयै हाबायाथ' जाखांबाय बिदाय लाबोबाय जोङो जों दंफैयो दा बालिपारा पारिस केथलिकफोरनि बालिपारा पारिस जेरावहाय आबौनि सासे ब्रादार थायो आबौ फादार माने जेसुइटफोरनि बियो गिर्जानाव गासिबो बहाय माने गासिबो ओंखारफैनानै रेस्ट आरो नैबे थाग्रा नैबे गिर्जा न' ओमफ्राय बैजों स्कुल दङ बिराद गिदिर स्कुल बे हाइवेखौ बारलांनानै ओमफ्राय एखे खोलाबो मोनसे स्कुल दङ जेसुइटफोरनिनो बे आयं नैबे आनैनि फिसाला आबौनि फंबाय ओरैबो दं ओरैबो नै बिसोर आयंमोन आनैमोन आबैमोन दं बेबो आयं आबौनि फिसाला आबौनि फंबायनि फिसाला बिसोरनिफ्राय बै आयं थ' ब्लगा बेखिनियानो हाबाखौ जोङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव जानानै फैबाय माबायावबो मा नाममोनलाय गामिया बावलायलांबाय आंनि असे बिनानावनि आरो बिदाय लाबोबाय मास मोनब्रैयाव थिखांनाय बै नैबे अडिट'रियाम प्लास गेलेग्राबो क्रर्स अफ मानिनि बाजेट आबौ फादारमोननि माने जेसुइट ससाइटिनि बियो ओरैबायदि स्पिड थिखांदों जेब्ला दाख्लै प्रिन्टिंखौ लाबोयो मास मोनथाम सिगां गैया बे एददो फुख्रि गोजा बिराद गोथौ ओमफ्राय बेखौ खोनानै माबायदि प्रजेक्ट बानायखोनाय फुरा फोजोबनानै गासिबो फेमिलि आरो न'खरनि आबै आयं आबै आयं फादार बिफा आबौ आदा नैबेबो आदै आबौनि फंबायनि फिसाला भिडिअ रेकर्ड दोनदां ओरैबायदि एडभान्स टेक्न'लजि बायदि ओरैबायदि स्पिड बानायबाय बे हलरुमखौ बास्केट बलनि थाखायबो नै बिदि दोनदों स्कुलसो बेयो खिन्थु प्राइभेट स्कुल आरो ना दा बिल्डिं जानो थांजोबगासिनो दं बियो जेसुइटफोरनि ससाइटि अफ जिजास माने फादारफोरनि ओमफ्राय आबौ फादारनि लिड खालामनाय बिथांमोननि ससाइटिनि नैबे ओरैबायदि स्पिड मावबाय माने कमप्लिट सेटआप नैबे मावग्राफोर थायो स्कुलनि बाउन्ड्रियावनो बिल्डिं जाबावगोन ओरैनो बे जाग्रा डाइनिं ओमफ्राय ओरै खेबसेबो आं भिडिअ लाफैखांबाय खिन्थु आं हगारनो रोङाखै इडिट खालामनो बावनानै बर'फ्रानो दंफैयो दायो मावग्रा आबौ फादारा दोनफैबाय ओरै फेमिलि बर' फेमिलिखौनो दोनफैबाय आरो ना माने बोरै आबौ जायो नों जे समानसो साननो हागौ माने आबौनि फंबाय काजिन फंबाय उन्दै आरो बेयो ओमफ्राय बिबौ जाबाय औवा दं नै ओरै दंफांखौ फानबा लांसैलां रायज्लायनानै फरेस्ट डिपार्टमेन्टजों ओरैबायदि गिदिर गिदिर सेगुन दं बिसिनाव लाइन सिगुना फार्निचारनि थाखाय गल' फैखाबाय आबौ गेन्द्राया आबौनि फंबाय होननायसिम फैसा लोंना थांसै कलेजाव सिस्टेमाव लांसै जोंनि कलेजखौबो नायला मालाबा फैनाय नंखाला नोंसोरो दा जों बेयावहाय साहा लोंनानै बिदाय लानोसै लाल साहा स्पेसियेल दायो जोङो आबौ फादारनिफ्रायनो मिथिनानै लागोन नैबेबायदि हल लुयोब्ला बेसेबां स्कुवेर फिट दङ आरो एस्टिमेट कस्टआ लामसामबाबो बेसेबांसो थांथावथाव बेसेसो थांथावथाव आबौ मथा मथि 65-70 लाखसआ इजिलि थांगोन मानो होनोब्ला गोबां
खामानि थायो आरो लोगोसे मेटेरियेल कस्ट आरो साप्लायार्सनिफ्राय बेसेबां डिसटेन्स आरो लोगोसे लेबार कस्टआ बिराद हाई जायगा लायै जायगा आरो लोगोसे स्टेजनि किसुमान डेक'रेसन आइटेम्सफोरखौ लानानै आरामसे 70 सिमा थाङो दा बेवहाय बिराद हाबो खोनाय जादोंमोन बेनिखायनो इसिबां एडभान्स जे फुख्रिया माने आं जेब्ला फैदोंमोन मास मोनथामसो सिगां मानसि सानै थोरोबनाय बेबायदि फुख्रि बेखौ खोनानै मिस्ट्रि इसिबां एडभान्स थिखांनाय साबैसे मिस्ट्रि बायदों बेयाव मिस्ट्रिफ्रा मथा मथि ओरैनो मेजर खामानिफोरबा 20-30 जनसो दंमोन खिन्थु गुबुन खामानियावबा 10 जनसोल' खिन्थु बिराद फास्ट सानहर नङा खिन्थु बिसोरो बिराद एक्सपार्ट माबानि जोंनि बर'फोर गोजा माबानि जागिरदनि बर'फोर बे ट्रास्ट थिखांनायफोरा मोजां खालामदों बर'खौनो स्कप होनाया बिराद मोजां जादों मिथिनानै लाबाय आरो एसेबाबो ओमफ्राय जों दा एसे कलेज नायबावगोन ओमफ्राय बेनिफ्राय गिदिंनोसै बे स्कुला नैबे आरोना एड्रेसा निर्मला स्कुल बायथाबाङा पस्ट अफिस गरामारि डिस्ट्रिक्ट सनितपुर आसाम बेयाव गाखोफिनजोब आंनि गारि बेनि उनाव जोङो दा कलेज दंबावो बिसिनिनो कलेजनि देखायजोबनायाबो इनफ्रास्ट्राकचारफोरखौहाय सानिफ्राय देखायनो नाजागोन आंनि खाथिखा नैबे कलेज लामा जाहैबाय थांगासिनो मोनफैबायानो जोङो आवफादारा खिथादों नैबे बाउन्ड्रि वालनिफ्रायनो स्टार्टिं कलेजनि बाउन्ड्रिबो हाबलांदों फादारनि जायगायाव आदसा देखायनोसै पुरा गुवार माथो बाउन्ड्रि नालाय वाल सिस्टेमेटिक अफ एजुकेसन बिराद डेन्जार जायो जेसुइटफोरना आरो गोबां गिदिर जोङो अल अभार इन्डिया वर्ल्डआवनो नायोब्ला जेरै जेभियार इउनिभार्सिटि जेभियार कलेज लयोला कलेज सेन्ट जोसेफ लयोला बेफोराव टप इउनिभार्सिटिस कलेजफोरा दं आरो टप 10 आव दंजोबो ना दाख्लैसो नेगावहाय A+++ माने बिदि मोनदों नाग बिजिराव कलकातानि मोननाय कलकातानि औ अल इन्डियायाव टप नायोब्ला नोंथांमोना मोनगोन गुगोलाव नायोब्लाबो फाइनालि जों मोनफैबाय नै सेन्ट जेभियार कलेज फाइनालि मोनफैबाय जोङो दा कलेजाव नायबाय आं एरियाखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय जोंनिफ्राय गुवारसिनबाव ओरैबायदि गुवार आदसा फादारफोर बयस हस्टेल डिग्री कलेज ओरैहाय केम्पासा नै वाव ग्रिनारि दे ज' था फट' खेबना होनां गासिबो थाफैलाय बावाखैमोन ग्रुप फट' लानो फादारबो इयाव औ फादारबो आं फादार होनाय गिफ्ट फैयो आंनो टफिया हेभिखा दे लेंहरजोबद' हिन्जावफोरखौ खेबग्रासो नोंलाय हेभि केम्पासा all the family members र' फैग्रोजोबदो गसंफैद' अ फादारा बावसो बे फादारा माबायाव गसाइगाव दंमोन ना टिपकाइखौ बेनो स्टार्ट खालामनाय अच्छा टिपकाइ का गुरु है ये बहुत पॉपुलर है फादर उधर भी फादर आपको बहुत पॉपुलर है बोलता है हाँ इधर देख के आओ फादर इधर है बोला मैंने ये भाभी टिपकाइ का है टिपकाइ को गायसननाया बेनो बाउन्डारिया ओरैनो बेजों बेसेबांबा गुवारखा ओरै नुहुरस'यै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय गुवारसिन फाग्ला गुवार नै बेजों बिल्डिंफ्राबो बेजों लामा दं ओंखारनोसै डाइरेक्ट आरोबावनो गेट बानायगासिनो दंबावो नैलाय सेन्ट जेभियार कलेज तेजपुर माने फेसिलिटि हस्टेलनिबो गासिबो बिराद सुबिदा आरो बेवहाय गथ'फोरखौ फैयोब्ला
आरो सेफटिबो माने जेसेबां हायो बिसोर हायार लेभेलाव लांनो नागिरबाय थायो एजुकेसन सिस्टेमखौ जेसुइट्सफोरा मेनलि जेसुइट्सफोरनि होनोब्ला इनस्टिटिउटफ्रा सेन्ट जेभियार लयला कलेज नङाबा जेभियार इउनिभारसिटि लयला इउनिभारसिटि सेन्ट जसेफ बहुद आरो बेफोरबायदि बेरायहोबाय आबौ फादारा नैबे आबौ फादार आयं बोराय बिफा फेमिलि